थांनाय 16 जानुवारियाव जोंहा सिडाब्लिउसि सेटिं जादोंमोन। बेवहाय मोनसे डिसिसन लानाय जादों। जोंहा जिहेथु थांनाय इलेक्सन, बिटिसि काउन्सिल इलेक्सनाव जों दिनैहाय मेजरिटि लानानै गभर्नमेन्ट बानायबाय। गभर्नमेन्ट बानायनायनि उनावहाय जाय बिथांमोनहा दायथ'आव थानाय जायफोर बिबानगिरि दंमोन, बिथांमोनहा सोरबा भिसिडिसि चेयारमेन, सोरबा टिएलसिसि चेयारमेन बा बिदिनो बिभिन्न डिपार्टमेन्टनि चेयारमेन जालांबाय। थिग बेफोरबायदि मानसिफोरखौ बा बिथांनि दायथ'खौ जोङो सोलाय सोल' खालामनानै बिथांखौ दोनथ'नानै जोङो गुबुन सासे सोनांगौ होननानै जोंनि सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय बे निरदेक फैदोंमोन। आरो बे निरदेक बायदिनो जों दिनैहाय गयबारि ब्लकआबो जिहेथु 10 थारिख फेब्रुवारिनि सिगां सिगां बानायनांगौ होननायलाय, जोङो दिनैहाय प्राइमारिफोरखौ गासिबो दाजोबखांनायनि उनाव, सोलाय सोल' खालामनायनि उनाव जों दिनै ब्लकखौबो दिनै खालामनाय जाबाय। आरो बेवहाय सोर सोरखौ सोलाय सोल खालामनाय जाखो? बेवहाय गुबैयै आंनो सिगां आफादगिरिमोन। बिनि उनाव नेहाथारिखौ नैबे बिथां देरहासात बर'खौ गोदानै जेनेरेल सेक्रेटारि खालामनाय जादों। दा आं बेनिखायनो धन्यबाद होदों जोंनि गयबारि ब्लकनि दैदेनगिरि बा जोंनि डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरिफोरखौ, आंखौ आरोबाव जोंनि बिपिएफ दलनि गभर्नमेन्टआव थानाय बिपिएफ दलनि सासे गयबारि ब्लकनि आफादगिरि सायख'नायाव आं बिथांमोनखौ धन्यबाद होदों। आंबो दिनैहाय आखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव बेखौनो प्रतिश्रुति होदों, इयुनाव आङो आंनि दायथ'खौ लानानै मोजाङै मावलांगोन। सार, राजखान्थि बिधान सभानि जि बिसायख'थिया फैगासिनो, बे समाव तामुलपुर जि बियाबनिफ्राय सोर सोर बिपिएफ हान्जानिफ्राय बेफोरबायदि बिजाथि नागिरो आरो बेयाव नोंथाङा माबायदि परिकल्पना दं? जिहेथु जों राजनैतिक दल, राजनैतिकआव बिजाथि होआ मानि बे राजनैतिकआनो नङा। राजनैतिक खालामनाय मानि बिजाथि होनानै बेयाव इलेक्सन गेलेनानै गभर्नमेन्ट दानायानो राजनैतिक दोलोनि मोनसे उद्देश्य। ओंखायनो जोंनावबो बेवहाय दासिमबो जोङो माबा मोनाखै, स्पस्त' रावबो जाथ'वाखै टिकेट बिनानै माबा खालामनाया। दा बिदिनो हयथ' साननैसोनि उनावहाय टिकेट नागिरग्रा मानसिफ्रा हयथ' आबेदन खालामनो हागौ। आरो नोंथाङाबो नागिरदों नामा? आंथ' बिदि नागिराखै। नागिराखैब्लाबो हयथ' हाग्रामा महिलारि सारनाव मोनसे आखु दङ, मालाबा नागिराब्लाबो ज्राव हरग्राबो बेनाव नेम दङ। ओंखायनो आं आसा खालामदों, हरोब्ला आं गेलेगोन। बिथाङा जुदि आंनो टिकेट हरोबा आं गेलेगोन। बिनि थाखाय नोंथाङा रेडि जाना थागोन? आंथ' सानफ्रामबो रेडिखा, दाबो रेडि, ब्लकआवबो रेडि। आरो जों मैया मोनसे क'र्डिनेसन कमिटि दादोंमोन। बेवहाय जोङो खुनु दिन बे गयबारि तामुलपुर बे 43 एमएलए समस्तिखौ, जिहेथु एसटि, बिनि थाखायनो बेवहाय खुनु जों रावजोंबो एलायन्स जायोब्लाबो बेखौ मालायनो हगारा होननानै जों मोनसे डिसिसन लानाय जादों। आरो।